সব এডজাস্ট করে ফেলে দেয়া, নহলে পানি ডালি দিব ডাইরেক্ট। যিকোনো आंनि कलेज फरायनायाव बिराद जुनियरमोन नैबे अपारेटरा हारसा मानसि बिसोरा जोना थांनो हाया बेखौ दाबो गोसो जाबा। बेस्ट इक' ट्रेभेल सब बरायदे एडजास्ट करे फेले देया मनिटरर भलिउम बरायदे। जिखुनु दुङाथ' दिया उखुन्दैया दिनैनि बे बिनाकाता नैबे जायगायाव आं फैनानै बिराद गोजोननाय मोनदों। नोंथांमोना आं फैनायाव बेसेबां गोजोननाय मोनदों आंथ' बेखौ मिथिला, नाथाय आं मोनसे खोथाखौ मिथिगौ, जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बेखौ रावबो खुसि खालामनो हाया। हाबा लाबाय मानसिफ्रा होमब्लाबो गदाय लादों माने नंगौ नाङा? हाबा लाबाय, हाबायाव एथ' गिदिर गिदिर समाय लायो, थैस' थांस' लोमजानाय साजानाय दुख सुखआव आं नोंजोंनो सब समाय होननानै बे मानसियानो मानो गदाय लायो? मानो लायो सानदो? होमब्ला रंजानाय खुसिया हारसिङैसो, बेखौ रावबो होनो हाया। आरो गुबुन जय बैसागुनि ओमफ्राय आं खावलायदों जोंनि समाजाव जोंनि गामिनिफ्राय फिसायखौ गारना खारनाया बांद्रायबाय। नंगौ नामा? मा सानफ्रामबो मबाइल खेवबानो उमुक जायगानि उमुक जिल्लानि फिसा उन्दै उन्दैखौ गारनानै खारबाय बिदिल' खोनायो। मानो खारो? मा खारन? माया थोआखै? आं ओंखायनो बुंदों खारनो नालाय खारनो, हाबानि साननै उनावनो खारजायो। माने एफा गोबाव थानांगौ फिसा देरहोलायनांगौ जाखो? लाफिना मोङा ना हौवाया गदाय लाजायो ना गोदान गोसथोजायै जायोना? नंगौ नामा? हिनजावफ्राल' खारा हौवाफ्राबो गदाय लायो। नंगौ नामा? दा हौवाफोरखौ गदाय लानायखौ बन्द' खालामनोबा जों मा खालामनांगोन हिनजावफ्रा? आं बेखौ खोन्थालांनो सानदों दिनैनि बिनाकातायाव। हौवाफ्रा नोंखौ गिया, नों जुदि नोंनि फिसायखौ रायोना नोमफानि मोनजायाखै होनगोन। नंगौ नाङा? सासे फिसा गोनां हिनजावा फिसायखौ रायोब्ला, फिसायजों नांलायोब्ला डाइरेक्ट बे हौवाया होनगोन नोमफानि मोनजायाखै। होनो ना होना? होनो। ओमफ्राय नों फिसायजोंबो बुलायनो हाया, फिसायखौबो रायनो हाया, फिसायखौ नोङो जेबो खालामनो हाया। होमब्ला नों मा खालामगोन? जै फिसाया खारबाय न'खरा दंसुआबाय, फिसानि फोरोंनाय, फिसानि जानाय लोंनाय, नोंनि जानाय लोंनाय सब बन्द'। होमबा फिसायखौ न'खराव दामग्राया रेडि जाबाय माने क्षमा खालाम।
फैगोन बोसोराव जुदि प्रग्राम खुङोब्ला अन्नानै आंखौ खनसे कन्टेक्ट खालामग्रो आंखौ लेंहरनाङा नैबे बुस्थुखौ आं थिग खालामना हरगोन आरोखि दा आं बुंनायखौनो मोजाङै बुंनो हायोबा आं बुंनाया मोजां जाबाबो माथो लाब ओमफ्राय आंखौ सिनायगौना सिनाया हिन्जाव गुन्दा नुयो नामा आंखौ मनायाव सोथ'नोसै दे बेखौ आर'नाइखौ आं लाबाय गनायबाय सोआबा मोजां जागौमोन नामा आदा मानो होननानै बुङोबा गाव गावनि सिनायथिखौ लानानै खनोबा साबसिन जागौमोन जागोन आं गनायखाबायना आंखौ दुखु मोनग्रा गाज्रि मोनग्रा मानसिबो थानो हागौ जेबो नङा नाथाय आंखौ बांसिन मानसिफ्रानो मोजां मोनदोंना नंगौ नामा जै नों गुबुनजों गाज्रि मोनजाबाय नेवसिजाबाय मुगैजाबाय बखिजाबाय नों मानसि जाबाय neglected people can do something different than others people talia जाय मानसिया मुगैजायो नेवसिजायो बखिजायो बेखौ इसोर भगवान अबंलावरिया बोर होयो बेवहाय जा हाबा जाबाय अन्नानै बेवहाय मादै खारनो नांला मोनजाबाबो मोनजायाबाबो मानि मुनिजोंब्लाबो मैद्रुजोंबाबो आलुजोंबाबो थादे नंगौ नाङा आरो जुदि नोंनि फिसाया सोरबा हिन्जाव गदाय गोसथोदोंब्ला सोरबा हिन्जावजों सिख्लाफोरजों लिंक लादोंब्ला रायलायफ्लांदोंब्ला आं मोनसे सार्टिफिकेट लाइसेन्स होलांनि हौवाफ्रा जेखौबो खिया हौवाफ्रा बै ब्लेडखौल' खियो ब्लेड थालिया नोंनि फिसाया नोंखौ बुगोन नोंखौ रायगोन ना गाज्रि मोनबाय नामा सोरबा आंनि लुबैनाया बेनो जेन' रावनिबो फिसाया खारा जेन' रावनिबो फिसाया गदाय लाया जेन' रावनिबो फिसाया गुबुन गोसथोआ बिनि जुनै नों फिसायखौ सिखायनोब्ला थाइबानि ब्लेड लाबो जेबो खालामनाङा बेखौ नुबानो बे खिगोन आरो जुदि बे ब्लेडजों जुदि बै हालदैखौ नुखाबाय फिट जाबाय बियो जय बैसागुनि आंखौ जेबो गुबुन साननाङा गाज्रिबो मोननो नाङा माने जोंनि न'खर समाजा मोजाङै थानांगौ आंनाबो हिन्जाव दं सोबानानै खारदों आंखौ बे दोननिफ्राय आङो मालायनि हिन्जावा जेन' खारा बेखौ लुबैयो आरोखि